ने लावगाया बेरायगासिनो देन्जार सिख्लाफोरनिखाय फाग्लाया गासिनो मोनफैलायबाय आरोना फुजायाव दोनस्रिघाटआव एकदमबारे नै ओरैजाय दं लावगा सानैजों बेरायनो फैलायबाय दिनैबो बेरायसिजोबसैलाय मेला दंब्रा मेलावनानै गोदो गोदो उन्दुलांसैया नैबे जाहैबाय मन्दिर आरोना फुजानि ब्रादारखौ लोगो मोनलायबाय फैनायनि फैनाय बिराद गोबावनि उनाव दिनैसो रुमखौबो गारबाय नालाय बेखायनो मोजां ना खबरा बरिया दे ओमफ्राय सोर फैदों जों सानैल' फैलाय रावबो गैया बेलामोनबो गैयाबा फैयाखै बिसोरो मैया फैदों माथो दा दाख्लै फैदों दे बुरिजों बेरायगासिनो हायालाय नोंजोंबो ओइयाव फैजौ थ' नै मेलाथिं बेरायनो थांगासिनोलाय लागाव मानसिफ्रा दायो बारा जाथ'वाखै आरोना नाव जावनाय बरियानो थ' ओइथिंजाय बेरायहैसैलाय दसे मानसिफ्रा बिराद जादों आरोना दाबो जाबावाखैसो थायो दा एसे बांसिन जागोन स' नैबेयावबो गथ'फोरनि ओरैबो आरोना मेलाबो दं गोगोम जाखादों मा सिलेट थाबायबाय था बाजा जाखादों आरोना ओरैबो मेला खि मेला गोदो गोदो नैबे गथ'फोरनि गेलेग्रा मा खेब्बाय एब्रे लांजोबनांगौलै बिदि थांसैलाय गथ'फोरनि बरियानो आरोना नैबेयाव ट्रेन ट्रेना जाफा जाफिया ओरैनो ट्रेन जागासिनो बेरायगासिनो आरोना दायो दामानो फाग्लाखा नालाय गावहा बोरै खबरा मोजां गुडनो गुड गासिबो अल इन गुड ओरैजाय मेला जागासिनो नालाय बहुद दावराव जानांगौ खोनायाबो जानांगौ आरोना माथोखौ माया नागिरलांसै ने लावगाया बेरायगासिनो देन्जार सिख्लाफोरनिखाय फाग्लाया Hey!
नै एक्सप' हाबसैलायना आरोना दायो साफा दासो जादों नामा जाखो Gamal ka DJ. एक्सप' आरोना बियो नै बेरायफैलायबाय दसे बेयावबो फैनाय गासिबो बेरायलांजोबाबो जानाय नङा नालाय बेखायनो गैयालै मोनला मानसिखौनो दे लावा बारा नायना मिथिबाय बांद्राय नायनाब्रा हामालै हामा बांद्राय नायनो फाग्ला बिदि जागोन बे गुगुनुलाय मानो Nanggo onkam kiri जाला आयै बे फाग्ला बिदि जागोन बे ओंखाम उखैनाय जालाबा ओइ फाग्ला बेयाव मोना नेमखिसो आयु बेयावनो माबा नागिरफैदों गुगुनि फाग्लाया साहा दखान नागिर साहा दखानावसो मोनो गुगुनिया सिदा थौ नै ओरैजाय जुलाफिनि बागान आरोना ओयाव मोननांगौ बडम नै ओरैजाय साहा दखानाव फैलायबाय आरोना दायो ओंखाम उखैनाया लानो सासे इलायब्रा ओइ नै दा मोनमारबाय गुगुनिखौ मालावा बेसेबां लानो नै फाइनालि मोनजामारसिगोन ओंखाम उखैनायनि नै गुगुनि सायनो साव जानो बावबावदोंनो साव जानांगौबा दा खारनांगोनसैना बेबो नै